खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो जेब्लानो रागा जायो बा सोरदोबा नांलायलायो रागा जानानै बेयाव मोजां गाज्रि गोबां माने खुगानिफ्राय सोदोब ओंखारो आरो बेनि थाखायनो बिनि बिसयैनो आं रायलायगोन। आसलते जोङो जेसां रागा जोंबाबो बे मोनसे माने खुगाखौ एसेमान कन्ट्रल खालामनांगौ। मानि थाखाय नोंथांमोननो आं खोन्थानि। बे बाथ्राया आंनि बाथ्रा नङा, बे बाथ्राया जाबाय गौतम बुद्धनि। गौतम बुद्धआ होनदो जे जेसेबां रागा जोंथो जेसेबां जियानो जाथो जेब्लाबो बे खुगानि सोदोबखौ माने गाज्रि राव माने बाहायनाङा। मानोना नोंथाङा रागा जोंनाय टाइमाव थिग दं, सानसे साननै हप्तासे मास मोनसे उनाव नोंथांनि बे रागाया थामायथारगोन, माने मोजां जाथारगोन। रागा जायागारा खानसेबाबोथ' नोंथाङा हामगोन ना। बे रागावथ' आरो नोंथाङा सिर जिबनखौ काटायनो हाया। नाथाय नोंथाङा जि रागा जोंनाय टाइमाव गाज्रि गाज्रि सोदोबखौ बाहायगोन ना, बे सोदोबा जिबनाव आरो मोजां जाफिना। मानोना बे मानसिया बेखौ सिर जिबन गोसोआव लाखिगोन। नोंथांखौ नुबानो बे माने गोसोआव गोलैगोन जे बे मानसिया आंखौ सानसे समाव बिदि बिदि होनदोंमोन होननानै। बेनिखायनो गौतम बुद्धआ होनदो रागा जानाया गेदेर बाथ्रा नङा, रागा बयहाबो जायो। नाथाय रागा जोंनायावनो गाज्रि गाज्रि जि सोदोब बाहायोना मानसिफोरा, बेसो गेदेर बाथ्रा। बेनिखायनो एसे रागा जोंब्ला कन्ट्रल खालामनो नाजा। लोगोसे भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।